फ्रेंड्स गुड मर्निं गोजोन फुंबिलि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै फिन फैफिननाय जाबाय नोंथांमोनजों आङो सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरिनि मुंदांखा फावखुंग्रि जुनाली दैमारि लाहारिजों दान्दिसे मोगा-मोगि लानानै दा बिथांखौ आं फन खालामगोन बे समावनो आङो सानजारि नोगोरनि आंनि लोगोफोर आरो सावथुन मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गंलै खावलाय हरफिननाय जाबाय दे रायजोफोर नै दा आं बिथांखौ फन खालामनोसै दा बिथाङा बहा दं आंथ' मोनथिया नोंथांमोनाबो नेबाय थाथ'दो आंबो जुजिनोसै बेनिफ्राय बिथांजों रायज्लायनोसै बिथाङा बेसेबां सिनेमायाव एक्टिं खालामखो बेसेबां बैसोनिफ्राय एक्टिं खालामखो बेफोरखौ सावरायनाय जागोन लोगोफोर रिं जाबाय डाइरेक्ट हेलो हेलो बे जुनाली दैमारि लाहारिनाव नांहैबायना सानजारि नोगोरनि एक्ट्रेस औ नंगौ दे आंखौ सिनाय मोनखाबायबा औ सिनाय मोनदों नाम्बाराथ' सेभ दङ औ दे आङो आरे मा दानलांखो दानलांदो र' हरफिननि काट जालांदो औ बोरै दानलांखोबा नोंनि आखाया नांनो हागौ औ नांदों खोमा जायखिजाया आङो फैलाव बसुमतारी औ आदा औ मिथिबाय आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांजोखौ बरायनाय जाबाय औ दे आच्छा आङो नोंजों हारिमुनि बिसयै रायज्लायगोन खोनाबाय गुबुन खोथाथ' गैया दा नोंनि जोनोम जायगा बहामोन आंनि जोनोम जायगायाथ' धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरि मानिकपुर गामियाव मानिकपुरमोन नै दा नोङो न'खर बानायबाय होननाय खोनादों औ न'खराथ' बानायबाय बे न'खर बानायनाय जायगाया बहा बेबो जोंनि सिमेन्ट सापरियावनो गोलैयो आरो हसुं गामि होनना बुङो औ खाथि खाथि औ गामि दरसेल' बारथारनांगौ गेजेराव गामि दं आरो गामि दरसेल' औ होमबा थारमाने नोङो नोंनि आसोल एक्टरखौ नुबाय थाखायोमोन उन्दैनिफ्रायनो उन्दैनिफ्राय माने क्लास 5 फरायजेननायनिफ्राय नुनाय जादों आरो मानोना बिसोरनि गामिनियाबो जोंनि बे स्कुलावनो फैयो माने जोंनि बे मानिकपुर गामियावनो मोनसे एसबि स्कुल होननाय दङ ओमफ्राय बेवहाय बेबो फरायफैयोमोन नालाय बे आंनिख्रुइ क्लासआ देरसिनखामोन आरो अब्लाबो इंलिश मिडियाम नङा बर'आनोमोन एसबि हाइ स्कुल होनना बुङो सतिस चन्द्र बसुमतारिनि बे स्कुलाव आरो बे हाइ स्कुलावनो नोङो मेट्रिक पास औ बे स्कुलावनो मेट्रिक पास जाबाय मेट्रिक पास कलेजाबो बेयावनो फरायबाय कलेजआ जोंनि सिमेन्ट सापरि एरियायावनो दं कलेजाबो सिमेन्ट सापरि कलेज होननानै बुङो सिमेन्ट सापरि कलेज औ बेहायबो ज' बेहायबो ज' होननायानो जाहैबाय अब्लाबो बेहा गेदेर नालाय बारग'लांग्रोबाय थायो आरो बारग'लांग्रोबाय थायो नों खिथु खारबाय थायो खारफादोंमोन नाथाय ओमफ्राय डिग्रिनिफ्राय आंहा थाथ'नाय जाबाय आरो बेहाथ' मावलांबाय थाबाय बेहायनो जालायबाय आरो नाटकफ्रा ना बेयावनो आरो मेजरलायनायफ्रा जानानै जुलि जालायबाय आरो जायखिजाया नोङो एक्टिं खालामनाया बेसे बैसोनिफ्राय खालामजेननाय आं ओरैनो मेट्रिक होनोसै समाव खालामदों आरो आं 2012 आव मेट्रिक होदोंमोन ओमफ्राय बै समनिफ्रायनो आङो माने 2012निफ्रायनो हाबजेनदों आरो सावथुन 2012 नङा 2011 आव औ माने 2012 आव मेट्रिक होबाय 2011 आव माने आङो शुटिं खालामजेननाय जादोंमोन आरो बेनिफ्राय नों एलबामाव मोसाग्रोखो ना बले डाइरेक्ट फिल्माव एक्टिं खालामखो ना आदा माबा डाइरेक्ट सावथुनावनो एसे माबा खालामजेननाय जादों रलखौ लाग्रोनाय जादों माने साइड पार्टआव आरो एसे बेनो जाहैबाय दासो बुजिबाय होननाय मोनसे सावथुन जोंनि जायगायावनो सिमेन्ट सापरियावनो खालामदोंमोन प्रडिउसारा सोरमोन प्रडिउसारा प्रबिन बर' जोंनिनो बे मैथाया मैथाजि होनो ना औ
आदसा ओं बे जाबाय नोंनि फार्स्ट फार्स्ट फिल्म ओं बेनो बे कलेजाव मेट्रिक होखांनानै बानायदों आरोखि बेखौ नामा मेट्रिक होनायनि सिगां मेट्रिक होनाय हाइ स्कुलावनो हाइ स्कुलावनो खालामदों औ नेक्स्ट बिनि उनाव मा बानायखो नोङो बेनि नेक्स्टआव जाहैबाय 2013आव मोनसे बानायदों बे मोदैनि बानामोन आरो बेयावबो आङो ओरैनो साइड रलखौनो खालामनाय जादों साइड मेन एक्टर एक्ट्रेस थाबाय ओमफ्राय आङो माने ओरैनो सेकेन्ड एक्ट्रेसावमोन आरो अब्लाबो माने आंना दोंसे मेथाइ जानाय लोगो लोगोनो ओमफ्राय बुथार जाखायो आरो ओमफ्राय बेयावनो गैला बेयाव गैला गैला बेयावनो गुन्दाफोरजों बुथार जायो बेनिफ्राय उनाव बेनिफ्राय आरो नेक्स्टआ जाबाय हादान बे सोरनिमोन बेबो आदा प्रबिननियानो बे आदा प्रबिननियावनो मावनाय जादों आरो बांसिनानो औ बेनो चान्स होबाय थाबाय नालाय बेनियावनो गायै गायै नै दा एसे बेनि सापर्टआवनो आदसा माने नोंनो लामा दिन्थिग्राया एक्टिंआव औ एक्टिंनि लामा दिन्थिगिरियानो बे आदा प्रबिनानो जाहैबाय आरो प्रबिन बर'आनो औ बिनि उनावहाय मा खालामखो बेनि उनाव आख' बिनि सावथुनावनो बिनि माबायावनो बेनि स्क्रिप्ट माबायावनो आरोना दायनाया सोर मोनसे बेखौ खालामनाय जादोंमोन 2015आव 2015 औ दायनाया सोर दायनाया सोर बेहाय नोंनि रला मामोन हो मुल गुबै रलानो गुबै रलानो आंनो होननाय जायो आरो माने जोंनिफ्रायनो जागायनाय आरो जोंनि फिसाजो फिसाला इदि जालांजोबो औ ओमफ्राय नोङो सोर नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन आंनि एगेन्स्टआवथ' ओरैनो माबासो मा होनोमोन बे र' गगामुनि बे आदैनि नामखौ मा होनोमोनथाय गुन्दा बोराय जाग्राया लंकेशर आदै लंकेशर आरो दायना साजायनानै दायनाया बे ओं बिनि उनाव नेक्स्ट बिनि उनाव नेक्स्टआ जाहैबाय सैथो आरो फोथाय 2016आव बेबो मैथानि बेयो मैथानि बै दायनाया सोरा आदा मैथानि नङामोन दै बे प्रबिन बसुमतारी होननाय गफुरनि बे आदाया औ बेनि माबानायावसो दिहुननाय जादों बेखौ बेयाव माने आदा मैथाया आंनि हौवा जादोंमोन आरो दायनाया सोराव ओमफ्राय नैबे सैथो आरो फोथाय आरो आदा प्रबिननिनो बेखौ बेनो लिरदोंमोन आरो डाइरेक्टर दिनेश कामान दंमोन डाइरेक्टरा दिनेश कामानमोन औ बेनो माबा बान्था मोनलायदोंमोन नामा बे फिल्मावनो नोङो अबे फिल्माव मोनखोमोन बेनो सैथो आरो फोथाय बे सावथुनावनो आङो माने बेस्ट एक्ट्रेसखौ मोननो हादों आरो सोर होदोंमोन बे एक्ट्रेस माबाया अल बड' आर्टिस्ट अल बड' आर्टिस्ट एसोसिएसनाव डिमाकुसियाव जानायाव मोनदोंमोन नामा नोंलाय औ डिमाकुसियावनो जादोंमोनदां माने बेयाव आं थांनो मोनासै आदा माने बे सावथुननि माने आङो जाबा मेन एक्ट्रेसनि माबा मोनदोंमोन ओमफ्राय बै दिनखालिनो माने आंनि जुलिया जादोंमोन आरो माने आं बै दिनखालियाव थांनो हायासै बान्था मोनखालिनो आंनि जुलिया जादोंमोन आरो ओमफ्राय आङो जोंनि जुलि जाखांनानै माने खोनाबाय आरो आदा प्रबिना आंनो बे माने खौरांखौ हरबाय आरो हाबा दानखांबायमोन आरो होमबानिया ओमफ्राय खबरखौ हरबाय बिराद गोजोननाय मोनबाय आरो माने डाबल गोजोननाय जाबाय आरो गोजोननाय जाबाय सिमांनि रजेखौ मोनबाय आरो बान्थाबो मोनबाय औ बिनि उनावहाय मा बानायखो बिनि उनावहाय मिस्टार सानजारि बे मिस्टार सानजारियाबो बेस्ट फिल्म मोननो हादोंमोन खोमा बेबो प्रबिन बर' बेबो बे आदा प्रबिननिनो माने सानजारि नोगोराव प्रडाक्सना बांसिन प्रबिन बर'आनो खालामो प्रडाक्सना बे आदानियानो बांसिन ओमफ्राय प्रबिन मा दंमोन सासे बसुमतारी प्रबिन बसुमतारी बे आदाया गफुरनि आरो सासे प्रबिना जाबाय गयारि बाक्सानि साथाम प्रबिन आरो दा नोङो सोर दा जेनेबा प्रबिन बर'निया जोब्बायबा आरो सोर बहा थाङा गाहैया बे आंथ' जेनेबा बे प्रबिन साथामनियावबो गानो मोनदों ओमफ्राय आरो मोनसे आं बर' होननाय सावथुन 2017आव दिहुनदोंमोन आदा सपन कुमारा आं बर' सावथुना 2017आव बङाइगाव क'क्राझार
क'क्राझाराव शुटिंआथ' बङाइगावआवनो बांसिन जादों बेखौ आङो जुलि जाखांनानै खालामनाय जाबाय आरो मिस्टार सानजारियाबो जुलि जाखांनानै खालामनाय आं बर'आबो बेनिफ्राय मिस्टार सानजारिनिफ्रायनो माने जुलि जानायनि उनाव खालामनाया बे मिस्टार सानजारिनिफ्रायनो जागायलांदों आरो बेहाय नोंजों सोर दंमोन एगेन्स्टआव बे आं मायाव सपन ब्रह्मनि फिल्माव बेयावथ' आङो हिर'नि माबा जादोंमोन एक्टरनि बिनानाव जादोंमोन आंनि एगेन्स्टआवथ' सोर थानो बे आदा माबायानो आदा जेसासानो आंनि फिसायमोन नालाय बेनो माने एसे गाज्रिमोन नालाय बेनि थाखायनो एसे फाग्लि जालांनाय बायदि जाबाय आरो माने बे गुन्दाफोरनो आंनि फिसाखौ हरबाय नालाय आच्छा बुजिबाय बिनि उनावहाय जाहैबाय हांमा बेबो आदा प्रबिननि दैदेननायावनो प्रबिन सोर सासेनि बे जोंनि जायगानिनो आदा प्रबिन बर'नि मैथानि हांमा आरो बेयावबो आङो बे माबा जादों आदा मैथानिनो हिनजाव जादों आरो मानसिफोरा मैथा होनबाबो गाव गाज्रि मोनना मोना मानसिफोरा जे मैथा मैथा होनबाय थायो मानो होनोबा बेखौ बिनिया मैथायानो फेमाससिन बे बिराद मैथाजोंनो फेमास माने बियो आच्छा प्रबिन गयारिनाव मोनसे फिल्माव ज' गादोंमोन र' मा नाम मोनलाय फिल्मा गदाय पाठशालानिया गदाय बेहाय नोंनिया एक्टिंआ आंथ' नुजोबाखै फाग्लि जायोमोन नामा नोङो खोन्थानाय एसे फाग्लि जायोमोनथ' आरो माने बिदाया जों गामिनिमोन नालाय आंनि बाजा हासबेन्ड जागोन आरो एक्टरा ओमफ्राय एक्टरनि बिमा बिफाया आंखौ फसन जाबाय ओमफ्राय माने नायनानै लांनाय बायदि जाबाय आरो ओरैजा मालाय एक्टरा टाउनाव गावजोंनो लोगोसे डाक्टर मावफानायखौ गोसोथोयो बिमा बिफानि एंगारनो हायियाव माने आंखौ हाबा लासै आरो बेयो माने एक्टरा आंखौबो हाबा लाबाय हरैजाव फारसे सासेनि नारसिननायाव बेयावनो नोङो फाग्लि जायो आरोखि ना बेयावनो माने सहायनो हायियाव फाग्लि जालांबाय आरो आच्छा नोङो अट' फिल्म गाबाय लास्ट फिल्मा मा नोंनिया बे जेनेबा फिल्मा नै दाख्लैसो रिलिज जानाय खामग्लिनाय गोसोनि मोदै 2020 आव बे सोरनिमोन बेयोथ' माबा होनो मुथुराम होनो नामाथाय नामखौ बहानि गैयि नामखौ क'क्राझारनि क'क्राझारनि माबा साइडखिजा मा होनोमोनलाय परबतजरा साइडखैनो बेनि उनावहायथ' कर'ना फैबाय बेनि उनावथ' कर'नायानो कर'ना दासो एसे हामफिनहांबाय आरो ना हामफिनहांबाय जायखिजाया नोङो एक्टिं खालामनायाव नोंनि गेजेरावथ' सोरबा सासे थायो थाया होमबा सोरजों नों पारफेक्ट एक्टिं खालामना मोनदों एबा सोरखौ पारफेक्ट मोनो नोङो नोंनि एगेन्स्टआव थानायफोरखौ आंनि एगेन्स्टआवथ' ओरैनो माने आइजोफोरा बारा गैया एगेन्स्ट माबा जानायाव ओरैनो लिपिका ब्रह्मजों एगेन्स्टआव मोननैसो दङ आरो बेयो माने माबायाव मोनसे हादानावथ' एगेन्स्ट नङा बारु माबायावसो बांसिन एगेन्स्ट खोमा र' एसे एगेन्स्ट जानानै थायो आरो माने जेनेबा हौवाफोरनि फिथोराव एक्टरफोरनि गेजेराव सोरजों एक्टिं खालामना साबसिन मोनदों नोङो बे आदा प्रबिनखौनो होनजायो आदा प्रबिनखौनो माने बांसिन बेस्ट मोनो आरो आंजों माने दा साथाम जाबायना सोर सासेया टाइटेलखौ होनाबा दिगदार नै दा मैथाजों बेजों नोङो साबसिन मोनो आरो साबसिन मोनो आङो दा फिल्मावथ' डाइरेक्टर थायो नङा होमबा बे डाइरेक्टरनि गेजेराव नों सोरखौ साबसिन मोजां मोनो आंनि बे साबसिन मोजां मोननाया बे आदा मैथायानो बाव डाइरेक्सन खालामनायाव आं बेनि मोजां मोनो आरो मैथानावनो थांबाय आरो बेबो सार्टिफिकेटआ मैथानावनो गोजा गासैबो बेनो लामा दिन्थिजेननाय होजेननाय जाबाय नालाय आरो बेनि आङो डाइरेक्सन खालामनायखौ बिराद मोजां मोनो आरो माने बुजिबाय आङो नोङो जे एक्टिं खालामनो हाङो हाबा जानायनि उनावबो आं खोनानायफोराव नुनायफोराव गोबाङानो थारमाने गावनि बिसिखौ बिदि हगारलाबाय आरो एक्टिं खालामलाबायनो खामानि गैया बेफोरो थांनाङा ओरै होनो नोंना बिदि बाथा होफेराखै खोमा ना आंना बिदि बादा होफेरा आंना माने सापर्टसो खालामो आरो मानोना गावबो गोदो उन्दैनिफ्रायनो माने कालचार लाइनखौ एसे मोजां मोनोमोन
नाथाय माने बेयो गेजेर ससेनिफ्राय बेखौ गारनो गोनां जादों माने साख्रि माने साख्रिथ' नङा माने फरायनायाव बांसिन गोसो होसिनबाय आरो बेयो आरो न'खरनिफ्रायबो बारा सापर्ट गैयामोन नालाय बेखौ बिदि कालचार लाइनाव ओरैनोथ' सावथुन गाफेराखै बियो मेथाइ खननायफ्राव माने जायगायाव माने इदि सेरि देंखोमु जोंनावबो बादायलायनाय होयोमोन नालाय बेफोराव माने बियो फार्स्ट प्राइजफोर मोनलाबायोमोन आरोना गोसो गुदुंमोन बेयो मेथाइ खननायफोराव ओमफ्राय दा साख्रिफोर जाबाय नामा बेहा साख्रियाथ' आदा दा साख्रि जाथ'वाखै बियो दा PhD रिसार्च खालामगासिनो बिनि उनावफोर माबा मोनसे जागोन उनाव माबा मोनसे जासिगोन दंबावो दा बारा गैला 8 माससो दंबावो आरो दा नोंसिनि एरियायाव गोबां बर' लिडार दङ बे लिडारफोरनि गेजेराव नोङो सोरखौ साबसिन मोजां मोनो बर' लिडार होनोबाथ' दा आं बेफोरबायदि लाइनखौ बारा मिथिनाय जाया आरोना आं माने बेफोरखौ बारा थाल लानाय जाया जायखिजाया दा न'आव थाबा माने न'खरनि बिखय माने मावनाय दांनायावनो थासोमनाय जायो नालाय बेफोरखौ माने बारा ताल लानो टाइम मोननाय बायदि मोना आरो आङो दा नों खालामगोन ना खालामला सोरबा अफार हरबा एक्टिं दाथ' अफारानो फैगासिनो दङ माने ओमफ्राय आंहाथ' गोरलै मोनबाय नालाय ओमफ्राय बेखौ आं एसे देरबावथों सानदों आरो जिहेतु माने जेराव मेराव थांनांगौ जायो नालाय सावथुन खालामबा सोरबा लानानै थानो हानाय लानानै थानो हानाय जेनेबा गाव देहाखौ हानाय जाबा खारथिंबायनो हानाय जाबा गावनि देहाया माबाफोर उसुख मोनदों नामा सानाय सुनाय बेफोरखौ खोन्थानो रोंबासो सावथुन खालाम खारथिंनो हानाय माबानो हानाय ओरै जाबा थांनो हागोन आच्छा जायखिजाया नोङो गथ' गोबाव बर' हारियाव बर' हारिमुनि थफ्लाखौ फेदेरनो थाखाय आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे एक्टिं खालामबाय था एक्टिंखौ गारनाङा गारा आदा खोनाबाय एक्टिंखौ गारना एक्टिं खालामबाय था हारिमुवासो माने हारिनि महर मोखांनो आयना ओंखायनो जोंबो बर' हारियाव साफा साफा दावहारु ओंखायनो गारनो नाङा आरोखि ना दे उनाव लोगो मोनलायब्ला मोजाङै सावरायफिननोसै दे आदा दे दिनै एसेयावनो दोनथ'नोसै दे आदा गोजोननाय थाबाय आरो गोबाव सम थांना थानायनि थाखाय आं गसाइनाव बोर बिख'नानै नोंनो हरदेरबावनाय जाबाय दे गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आदा दे होमबा थेंक इउ वेलकाम दे आदा दे सानजारि नोगोरनि एक्ट्रेस माने फावखुंग्रि जुनालि दैमारि लाहारि बिथांजों रायज्लायबाय नोंथांमोनाबो खोनाबाय जायखिजाया बिथाङा आरोबाव गोबाव सम एक्टिं खालामथों बिनि थाखाय जों बयबो खौसेयै बिथांनो बोर सारस्रिहरनाय जाबाय लोगोसे जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट गाबोन गुबुन सासेजों बे समावनो नोंथांमोना सानजारि नोगोरनि आंखौ मोजां मोनग्रा हारिमु सिबियारि रायजो राजाफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दानो